बिराद मोजांखा बेदरा बिराद मोजां नै लोगोफोर दावदै जिरगासिनो बाबाया लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगआव गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय नै खांबाय आं दाउखिया सेरावसो फैदों ओमफ्राय दाहाय जोङो भान्डार फुजायाव थांगोन भान्डार माने बुजिया मा भान्डार नोंसोर कमेन्टआव बुंहर कमेन्ट ब्लग गाहायाव दं बे लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां नै जों दा भान्डार फुजायाव फैबाय नायलांबाय थादो दा 10 थाखानि गेलेगासिनो मोनगोन ना मोना नायदो मेलाया जा बिहिरखा हुगुमायाव जादों बे मेलाया नोंथांमोनहा बेरायनोबा बेरायफैनो हागौ गाबोन सानसे दंबावो होनना खोनादोंमोन खेला गेलेखांनानै जों मेलायाव दसे बेरायबाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा लानो हाथ'वाखै मन्दिर सिङावबो हाबनाय जायाखै आङो भान्डार फुजा नुफेरैखाय मामि बाबामोनखौ फार्स्ट टाइम लिंना फैदोंमोन माने आं नुफेराखैमोन नालाय भान्डार फुजाखौ आरो बिदि बिहिर जायो होननानै सोर मिन्थिगौमोन बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबावखा जों दा जाग्रा जानो हटेल नागिरगासिनो हटेलखौ बारा मोननो नागिराखै गुबुननि गैया दां बेयाव हा Bandar Mela. Bayar. Hai. Murah. Guni. Migilo mendung. Ini लोगोफोर दावदै जिरगासिनो बाबाया ओमफ्राय जों दहाय पास्ता जानायखौ देखायनो हायाखिसै जों दायो थांसै नुवाखै जि बिहिरखा नै मामिया नेगासिनो बाबाखौ गाबोन फैबावगोन खोनायाखैलै मोजाङै बुंनो भान्डार फुजाया गाबोन दंबावो गिदिर नोंसोर जाफैदो बिहिरथार नोंसोरबो फैदो जाफैदो भान्डार फुजा भान्डार माने भान्डार लोगोफोर बिराद बिहिर फै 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 जों दायो आनैमोन बेदर फाननायखौ नायनोसै Bye
थांथाराखै दंबावो इसिबां बेदरखौ नायनो नामा नै बिराद मोजांखा बेदरा बिराद मोजां जाबाय नामा औ खालामनाया थांसै थांसै लोगोफोर जों फैफिनबाय मेला जानानै बेनोखा लामा थाबायनो मोनलायलाया नङामोनलाय मा जायगा मोनलाय मा जायोमोनलाय Hogoma हगमा आश्रम मोनो गामिखौ Asrung Geles आश्रम रमनि आश्रम रमनि आश्रम मेला जानानै फैबाय जोङो न'आव थांसै दाना फुजायाव बिबैमोनाव आगैखौबो बेहायनो गारबाय दं ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेहायनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो गाबोन